फैनायखौ नागारना बे गोथाङाखौ आं मोखां नुलानो आङो रंजाखांगौसै आङो एसे दा बेखौनो आं फिसाखौ गबोलानो एसे गोसोआ खुसि जासिगौ आं जे इमान गोबाव थानानै दासिमबो फाइनाल खोथा मोनै बेखौ आं एसे दुखु मोनो बिदिया दासिमबो जेलाव दं हिसाबै आजिलाय 9-9.5 बोसोरानो जाबाय खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय लाइमुथिसो थांनो ओंखारदों जागायजेननायाबो बेंगलनिफ्राय डन बस्क'निफ्राय ओमफ्राय दा लाइमुथियाव थांनानै जायफ्रा NIA केस नांनानै हमना दोनजानाय बा जोबथेसालियाव थानाय बिसोरनि न'खराव एसे खबर लाहैनि जेबो होनो हानाय गोहो गैया मावना होनो हानाय गोहो गैया दान्दिसे एज ए एक्स NDP ना NDP हिसाबै जोङो खबर लाहैनांगौआ दायथ'आ एसेब्लाबो दङ होननानै सानो लोगोसे आंजों दंफायो सोमदोन बरगयारि बिथाङाबो मोनसे बिनि सायावनो भिडिअ लाबोनाय जागोन थ' बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै नङा होमबा सापर दालांखौ एसे बारनायनि दै सोमदोनाबो होगासिनो दं नै स्कुटि जों गासैबो स्कुटि गोजानो लासै लासैनो जों बिदिब्ला बारलांबाय थानोसै गोदो जेबो नै दैयाबा हले ओरैबायदि खोल खोलखा दा बुंसै दैनि हालात लासै लासैनो बारनोसै बे दालाङा जुदि एसे मोजां जानाय मोनबाबो ना एसे ओरै गामि ओनसोला बिराद मोजां जागोन सासेल' मा बबे सासेया बे गावथार जानाया गावथार जानाया ने मा नाममोन बेनिखौ अबिसर आफादनाव अनफिनलांमोन ने अ आच्छा आच्छा बेनिफ्राय सासेयाखौ माबोरै हमना लाङो मोनखो माबोरै लांखो बे देटसिन फिसाला देटसिन हमजानाया ए खय बोसोर जाखो एबा जेलाव 9 बोसोर जाहैबाय 9 बोसोर जाहैखाबाय ना ए ओमफ्राय दा बिदिनो गनायनि माबाफोर खौरां दं नामा गनायसै मानोसै जेबो गैया ओमफ्राय बिदिनो सरखारनिफ्राय गिदिर गोलावफ्रा खौरांफोर लाफैयो खबर होयो मा लाफैया खेबसे फैदोंमोन सोर फैया एदि खेबनो फैदोंमोन ए खेबनोल' फैयो बा सरखारनि फैया खेबग्रायाथ' सरखारनि नङा माने सरखारनि मानसिफ्रा फैनानै बिदि गनायसै मानायसै बिदि माब्रै दं गैया बिदि जेबो खबर गैया बिनि खबर गैया माब्लाबा आदैमोना बे नोंसोरनि फिसाला जाया NIA केस नांनानै दङ बेखौ मालाबा नायहैफेरबाय नामा जेलाव नुहैबाय नोंसोरो फिसाखौ खनबेसे थांखो गोबावजोंसो थाङो थाखा फैसा गैया दा गोबाव थाङो रोङा आंलाय थाबायनोबो हालिया मानोबो हालिया जिगाबबाय थायो नायनो मोखां नायगौ होननानैहाय थाखा फैसाबो गैया गरसेबो थांनोनो बेसे थाखा गारनाय एसे फंबाया मालाबा मालाबा थाङो थाखा फैसा ओरैनो बुरलु बुरला दाहार लाबायनानैहाय थाङो आरो थाब थाबबो थांनो रोङा बेसेबां दुखु आंनि न'खरा हाबा ओरै थाखा फैसा गैयिजों फिसा जेहेलाव थाहैनायजों फिसा सासे गावथार जानायजों गोबां सिन्था भाबना आं जब्रा जागुलायखासै आङो सानैनो फिसाफोरनि थाखायहाय दङ बिनिबो सासे बिबौनि न'आवहाय लांनानै दोनहैदों दा स्कुलाव हाबगासिनो दङ बिबो होजोंहाय दा बिमाया एसे एसे हरनो दा बे फरायनायावहाय ओमफ्राय बै फैसाखौ मोनदों ना मोनाखै थैनायफोरनि फैसा मोनदों मोनाखै जेबो मोनाखै सोंफैयाबो रायलायफैयाबो उदेसबो लाफैया जोंखौहाय थैनायनिफ्राय गैखागौ फेरेंगिया मालाबा हाबफैयाखै नोंसिनाव गैया हाबफैयाखै खबरफोरबो लाफैयाखै लाफैयाखै Malah di dagu gue, tak kedau terus jadak je, si badak je tak ada tu. बायदों गोदाव सोराव जाजोबखाबाय आंनि न'खरा दुखुनि फिसाखासै दा बेखौनो आं फिसाखौ गबोलानो एसे गोसोआ खुसि जासिगौ आं फैनायखौ नागारना बे गोथाङाखौ आं मोखां नुलानो आङो
रंजाखांगौसै आङो एसे आंबो देहा गैलिया बुरैबाय थैनायसै दिनै गाबोननो माला थैयो माला थैया आंखौ मिथिया इसोरनि इस्सा इयो जेरावबो थांनानै नायहैनो मोनाखै जेबो नायहैनो मोनाखै आङो थाखा फैसा गैया हनै सानै गाहाम थाङोबो गारि भारा लानानै सानसुला नार्जारी बुङो सानसुला नार्जारी बिनि लास्ट फंबाय आरो जा बिदा फंबाय साब्रै नालाय दा बिनिनो लास्ट ओमफ्राय आं बेखौल' खावलायनो लुबैदों जे आंनि बिदाया दासिमबो जेलाव दं हिसाबै आजिलाय 9-9.5 बोसोरानो जाबाय दा बेनिखायनो सरखारनिसिम बेनो खावलायनाय जे इमान गोबाव थानानै दासिमबो फाइनाल खोथा मोनै बेखौ आं एसे दुखु मोनो आरो मोनसे फाइनाल खोथा बे जे दानि सरखाराव जोङो गोदोनिफ्रायनो जे सोलायबोनायखौ लुबैनानै जोङो नाजाबाय बा देरहाहरबाय बा बोखोनानै दोनहरबाय बे हिसाबै जोंहा आसामोन बेल' जे साफ्रोमबो जेलाव थानाय सुबुंफ्रा उदाङै जानांसिगौ मानोना जोंहा गोदोनिफ्रायनो जे मिन्थिबोदों उदां जानो थाखायसो जोङो एग्रिमेन्टबो खालामनाय बा जोङो गासिबो सापर्ट होजोबनाय बे हिसाबै जोङो बेखौल' खावलायो जे जोंहा साफ्रोमबो बर' सुबुं बा एनडिबि साबेसे दङ बेखौ थाबैनो सरकारा उदां खालामनानै होयोबा एसे गोजोनगौ मानोना जोंहा न'खराव गोबां फिसा दासिमबो आलाय सिलाय जानानै दं दा दहाय खोन्थाखाबाय बाजै दं आरो बिनिनो फिसाजो दङ बेबो थाबायस्लिंनाय समावनो थाबायस्लिंनायबो नंबावा जिरायस्लिंनाय समावनो लानानै थांजानाय बा जोबनानै दोनजानाय उदाङै खालामजायै दा बे हिसाबै बे जोंहा बियावदै फिसा दा आदानि फिसाजो बे बिथाङा दासिमबो बिफाखौ सिनायनो हायाखै बे हिसाबैनो आं न'खरनि बा फंबाय जानानै बेखौल' खावलायदों जे दासिमाव नैबे बाथ्रा जे एग्रिमेन्ट जानाय खोथाखौ लानानै उदाङै मोननांसिगौमोन बे आरोखि आंनि बुंनाया जाय एनडिबिनि न'खराव जाय हारिनि थाखाय नांनानै दिनैसिमबो NIA केस नांनानै दिनैसिमबो जोबथेसालियाव दंहैयो जोबोद दुखुनांथावना बाथ्रा बिनि बिमाया दिनै गाबनानै फोरमायदों थ' माखासे बाथ्राखौ जों गासैखौबो फोरमायजोबनो हानाय नङा ओमफ्राय सासे मुंख्लं जाबावदों बे मार्टियास्टमखौ लुनानै होदों जाहैबाय बिथां बिदाया बानायना होना गालांनाय जेब्ला बै समाव 2012-13 बे समावहाय 13-14नि बाथ्रा बे समावहाय गोबां आर्मि पुलिस बेफोरनि दुखु खस्थ' लानांनाय बेफोरनि न'खराव जों हाबफैदोंमोन दान्दिसेब्लाबो गासैनिबो न'खरावबो नङा जायहा NIA केस नांनानै दङ बिसोरनि न'खराव हाबफैदों लोगोसे बे न'आव जों दानदिसे हाबबाय बिमाजों लोगोसे जों बिफाजोंबो आरो बिनि फंबाय दुइसिन बिजोंबो सावरायखांबाय जोबोद दुखुनांथावना जायफ्रा दिनैसिमबो रनजित बसुमतारी बिथांमोना जुदि एसे सम थायोब्ला नोंथांमोनाबो खबर लाफैयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो थ' लोगोफोर दिनै भिडिअखौ बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि